So hey guys, welcome back again. Ani godan video गासिबो बरायनाय जाफिनलायबाय. So आङो हाखर जिङाव जनानै बे भिडिअखौ खालामनाय जादों आरोना. So गोजांनायबो मोनदों ओमफ्राय बारबो बारबाय थादों आरोना. मा होनो आं दायाव जना लानोसै ओमफ्राय बुंनोसै आं मानि सायाव बा मानि थाखाय आं भिडिअखौ लाबनाय जादों आरोना. So मा होनगोन So नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखाबाय माने मा बुङो चिराङाव जिथुनिखि जाथाय जाबाय थादों आरो फिन खनसेबा आरो जाफिनबाय आरोना चिराङावहाय माने न' हादानाव सिफायनायनि आरोना ओरैबायदि माने मा बुंनो ओरैबायदि दुखु नांदों आंखौ खोनानानै भिडिअफोरखौ नायनानै आरोना. स' बेखौनो आं नोंथांमोननिसिम माने आरो फैफिनबाय आरोना बेनि थाखायनो भिडिअखौ लाबोबाय बुंनांसिगोन आरोना आङो. स' लोगोफोर दा जिथुनिखि जालांबाय माने आगोल स' हाग्रामानि सरकारमोन जेनेबा 16 बोसोरसो स' बेहा मा खालामदो खामाखै मा खालामलांखो मा खालामलाङाखै स' आं बेनि सायाव बुंनो थाङाखै. दा जिथुनिखि जोंनि बिटिआर सरकार इउपिन सरकार स' बिथाङाबो बुंदो जोंना प्रमद सार बिथां चिफ बिटिआरनि बिथाङाबो मा खालामगोन खामा बिथाङा अलरेडि फोरमायदों. स' ओरैबायदि हादानाव जिथुनिखि माने न' सिफाय जादों आं बेखौसो गोबां दुखु नांदों आरोना. स' जोंना मा होनो प्रमद सार बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा मदद होगोन होननानै आं मिजिंथियो आरो मदद होखानांगोन गावनिनो बर' बिमा नङा होमबा. स' बिदिबा हामा नाङा आरोना गोसोआव बर' बिमानि माने मोदैयाव माने मा बुंनो आरोना गोनो गोथो जादों आङो. स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं ससे क्लिप होना होगोन आरोना.
हाथायनि फैसाखौ लानानै जोङो बुथुमनानै मानो बेबायदि खालामफैखो हा होनो होननाया बोरो गैयिफोरखौ नागिरनो न'सो सिखायना होफैबाय बोरो खालामफोरखौ सोलाबो जे गोजान गोजान थांदोंमोन फैसा गैयाबाबो गारिजों लानानै बोरोखो Hello,